खुलुमबाय। बाथौ धोरोमारि बर' सुबुंफोरनि मोनसे रंजानाय बोथोरा जाबाय मागो दमासि फोरबो। बे मागोआ बाथौ धोरोमनि बाथि फोरबो एबा जोबथा फोरबो। बेखौ बाथौ खेराइ फोरबो मुङै फालिनाय जायो। बे फोरबोनि आगोलावनो एबा पुस दाननि जोबथा सानखालि दमासि फालिनाय जायो। बे सानखालि गिबियावनो बर' नखरनि बारि बागाननि गय खान्थाल थाइजौ नारेंखल बायदि थायग्रा बिफांफोराव आसु माइनि जिगाबजों बिफां गुदिनि सायाव जानजि खानानै होनाय जायो। बेबायदि खानानै होनायनि ओंथिया जादों बाथौ धोरोमाव फोथायनाय दंदि बाथौ धोरोमनि मोनबा बान्दोजों खाजानानै बिफां लाइफाङा फिथाइ बहरा थायथों। बे ओंथिजोंनो बिफांनि जानजिखौ जिगाबजों खाफ्रानानै होनाय जायो। मानो होनोब्ला सुबुं माहारिनि बायदि बिसोरहाबो दोरसि जोनोम जुलि बोरायनाय आरो थैनाय दं। बै सानखालिनो नखरनि जायखिजाया आइजोआ गंफ्रोम न'नि उखुम रोबाराव आवा खुन्दुं गुफुरजों न'नि सोरगिदिं सोंनानै आरो गोबोरखि गोथांजों आसि थाइनैनि जखा गंफ्रोम न'नि इन्जुराव सिन बोनांगौ। बे नेम खान्थिया गोदो गोदायनिफ्रायनो बाथौआरि बर' समाजाव सोलिबोदों। बेनि गुबै ओंथिया बेनोदि नखरनि खौसेथि लाखिनाय आरो बाथौआरि सुबुंनि खौसेथिनि बिदिन्थि दिन्थिनाय। बोराइ बाथौनि गोहोजों सोमजिनाय बिमा माइनावनि गुबै महर माइखौ जिब जुनार एन्जर सखा एम्फौ एनलाफोरजों सेलाय बेलाय हानानै दुब्लिनिफ्राय न'सिम लाबोनानै दोनफैयो। पुस दाननि जोबथा सानखालि मोनाबिलि समनिफ्राय लावखार गथ'फोर आरो सेंग्रा सिख्लाफोरा लुना लानाय बेलागुर न'आव लावखार ओंखाम खाजि जायो आरो बे लावखार ओंखाम जाखालि लावखार गथ'फोर आरो गोसो गुदुं सेंग्रा सिख्लाफोरा रंजा बाजायै मोसायो मुसुरो। लोगोसे नखर नखर गिदिंनानै फिथा लावदुम फिथा अनासि फिथा एन्थावफोरखौ बिबायना जायो। बे समाव बयनिबो गोसोआव रंजानाय फैयो आरो अनज्लायनाया बांलाङो। अखानायै एबा मागो दाननि 1 खालार सानखालि अखानायसि नायसि सान ओंखारै समाव एबा दाउखा सिला सिरि मोनै समाव बयबो दैमा दैसा बिलो फुख्रियाव दुगैना फैना बेलागुर न'नि एसे जानगाराव लाइजौ लाइ गांसे बना बेयावहाय गय जरा फाथै जरा बिबार दाइनैसो होनानै आलारि बाथि फोजोंना बयबो हान्थु खेरायना आनान गसाइ बोराइ बाथौनियावहा आर'ज गाबहरो आरो आर'ज गाबखांनानै बनजारखौ लानानै आगदाथिंनिफ्राय आगसिथिं बेलागुर न'खौ खेबबा गिदिंनानै सावनाय जायो। बेलागुर न'खौ सावखांब्ला फैनाय समाव हांगारनि फोथा लायै लायै गावबा गाव थांनाय जायो। बेलागुर न' सावखालिनिफ्राय इसोर बोराइ बाथौनि सोरजिनायाव अर बार आरो सान्दुंनि गोहो बोलोआ बांबोनो हमो। लोगोसे बेराम आजाराबो बांबोनो हमो। आफा बोराइ बाथौनि सोरजिनाय अरा जोंब्लावना जाहाथे हांगार खालामा बारहुंखा फैना लांदां खान्दां खालामा सान्दुङा दुंहावनानै बुहुम बिखाखौ रानस्राव खालामा बोथोराव गोबां अखा हानानै दैबाना खालामा लोमसाव गोजाव होआ। बेनि थाखायनो सुबुंनि अराय मोजांखौ हास्थायनानै मागो दाननि 1 खालाराव बाथौ खेराइ फोरबोखौ फालिनाय जायो।